Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. थ' लोगोफोर, जों दा रेडि जादों, माने थांगासिनो दङ आरोना बोराय बुरै बिथिं चिरांनि काजलगावआव। ओमफ्राय बर' राइटार्स एकाडेमिनि मोनसे माने प्रग्राम दङ। एक्सुवेलि बिथांमोना सानबानि हाबाफारि लादों आरोना, प्रग्राम जागासिनो बिथांमोना। थ' दिनै बेनिनो माने नैथि सान। थ' बेयाव सुंद' सल' फरायथिनायनि माने मोनसे प्रग्राम दङ। एक्सुवेलि प्रग्रामाथ' फुंनि 9थानिफ्रायनो जाबाय, ओमफ्राय नाथाय जोंना दा लेट जाबाय, 1थासो जाबाय टाइमा। ओमफ्राय बिथांखौ थारमाने मिस्टारखौ सुंद' सल' फरायथिनायनि माने प्रग्रामखौ बेखेवनो थाखाय माने बेखेवगिरि हिसाबै लिंदों। थ' दा बेयावनो जों थांगासिनो दङ। थ' लोगोफोर, दिनै बेयाव मा मा माने प्रग्राम जायो, आं बेखौनो नोंथांमोन देखायनो नाजागोन। थ' बिदिब्ला अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामबाय। थ' थुदो, बिदिब्ला थांसै जोङो काजलगावआव। ओमफ्राय लोगोफोर, प्रग्रामाथ' फुंनि 9थानिफ्रायनो जागायजेनदोंमोन। ओमफ्राय दा थारमाने खन्थाइ आवरायगासिनो, ओमफ्राय बेनि उनावनो सुंद' सल' फरायनायनि जासिगोन थारमाने। थ' एसे खन्थाइ आवरायनायखौ खोनासंदो नोंथांमोनाबो। थेवबो नों जानांगोन बबेबा न'खरनि माइनाव बिहामजो, अब्ला नों जानांगोन आथें गाजब आखाइ खबजब, न'खरनि बयखौबो बोजब बोजब। दैज्लां बोथोर सफैनोसैबोला, गायनाय फुनायनि सम जानोसैबोला, लानांगोन नों सौखा खुखा माइरंदो गोजो गोजो, नायफिननांगोन सामलायनांगोन बिहाव बिखुनजो। सोलिनो मोननाय नङा नों न'खर फुदुं फुदुं, बेफोरबो जागोन नोंनि संसारनि बाला गुदुं। हर सोरांब्लानो माइ जाव माइरं जाव, बाला गुदुङा मा दानो नों सोलोंलां फिसा हिनजाव, थांनांगोन नों सानसे संसारनि दिङायाव गोजाव गोजाव। है फिसा हिनजाव, गोजोन्थों। सल' फरायनाय हाबाफारिखौ जागायनायनि सिगां जोङो डायासाव जोंनि थिखानाय आलासि दं, बिथांखौ बिथाङा सौफैबाय। बेखायनो बिथांनि मुङानो जाहैबाय जोंनि मानिजाथाव, बयजोंबो सिबिजानाय, बयजोंबो मोनथिजानाय फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारि। बिथांखौ डायासाव फैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय बिथांखौ। गोजोननाय थाबाय। बेखावगिरि बिथां मानिनां अम प्रकाश खेरखातारि। आरो आरो आंनि लोगो आरो स्टुडेन्टफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ। एक्सुवेलि आं सावथुन मुलुगजों लोब्बा लाखियो, बेनिखायनो लिटारेसियाव बारा आंना एसेनै नलेज गैया। थ' माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होदो। आरो बेयाव जिहेथु गुबुन हारिबो दं, बेयाव आं एसे फंनैसो एसामिसखौबो बुंनोसै। একচুৱেলি মই অভিনয় জগতৰ লগত জড়িত, সেইবাবে মই লিটাৰেচিত ইমান এটা নাই, কিন্তু মই একচুৱেলি লিখিব বহুত মন হয়, কিন্তু যিহেতু মোৰ একচুৱেলি মোৰ এক্সপিৰিয়েঞ্চ নাই। তো যিয়ে হওক, মই একচুৱেলি অভিনয় জগতৰ লগত আৰু আমাৰ একচুৱেলি অভিনয় জগতত স্ক্ৰিপ্টৰ বহুত আৱশ্যকতা হয়। তো যিহেতু আপোনালোকে লিটাৰেচিৰ যিহেতু জড়িত হৈ আছে, তো মই এইটোৱে অনুৰোধ কৰোঁ যে जि जिया माने लिटारेसिजों सोमोन्दो दं, थ' जोंनि थाखाय मोजां स्क्रिप्ट जोंनो नांगौ। बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो जे गेजेर गेजेर जुदि जोंनि बर' राइटार्स एकाडेमिया जुदि माबायोबा, स्क्रिप्टखौ जुदि वार्कशप हिसाबाव जुदि वार्कशप खालामोबा, होमबा जोंनि थाखाय मोजां जागोन। मानोना दाबो जोंनि बर' हारिनि अनेक जोंना दाबो स्ट'रि दं, बेखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेलसिम बेरखांहोनो थाखाय दाबो जोंनो स्क्रिप्ट नांगौ मोजां मोजां। थ' आं बेखौनो खावलायो जे जाय जाय बे लाइनाव रोंगौथि दं, बिसोर आवगायनानै फैनांगौ आरो मोजां मोजां स्क्रिप्ट जोंनि मा होनो सावथुनाव जोंनो होनांगौ। आरो थ' जियानो जाथों, आं जिबादि दा प्लेटफर्म मोनबोदों, थ' बे प्लेटफर्माव अनेकानो दा जेनेबा गावनि रोंगौथिखौ देखायबोगासिनो दं, खौ बेयावनो बेखेवनाय जाबाय। गोजोन्थों। जियानो जादोला, बिथांखौ जोङो लोगो मोननानै बर' राइटार एकाडेमिनि बे जौस्राङाव लोगो मोननानै गोसो गोरबोनि। साबायखर हरबाय आरो गोजोन मोनदों जोङो। अरायदिन बिथाङाबो बेबायदिहाय नाजालांनानै दावगालांनो हाथो। बिथाङा जोंनि बे माबाखौ आफादखौ बेखेवना होनो थाखाय आं बिथांखौ रोजा रोजा आंनि फालनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। अनेकथा जोङो थुनलाइ सोरजिनो कारने जोङो आवग्रिबोदो, दावगाबोदो। नाथाय এই যে दा मानसिया मोजां मोनदो, बै जे उपेदाक बिदि मा होनो जोंनि सल'मा बिदि गोलाव फरायनायखौ मानसिफोरा मोजां मोना। सुंद' सर्ट स्ट'रि फैदो, जेराव थारमाने आराम्भनिबो गैया, गेजेरनिफ्राय आराम्भ जायो जानानै लास्टआव जोबथाराबो, खिन्थु खोनानानै मिथिनानै मोजां मोनो मानसिया। ओमफ्राय लोगोफोर, सुंद' सल'बाबो फरायनायावथ' बिराद गोलाव जाहैयो, बेनिखायनो आं भिडिअखौ माने गासैनिखौबो सुंद' सल'खौ कमप्लिट देखायजोबनो हानाय नङा नोंथांमोननो। थ' आं फिसा फिसा क्लिप लानोसै, आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन आरो गाज्रि मोना होननानै। थ' दा जाय जाय फरायगोन बिथांमोननि एसे एसे क्लिप नोंथांमोना नुनो मोनगोन। आंनि मुङा श्री मथिन्द्र दैमारि। आङो साहित्य सभा खालामबोनायमोन, बरपेटा जिल्लानि आगुनि नेहाथारिमोन। साहित्य सभा बोसोर 12 नेहाथारि जानानै फैनायमोन आङो। जियानो जाथों, आं सुंद' सल'खौ खोब खमै जादोंमोन आरो बेनिफ्राय बे लिरनायनि दिनैनि फरायथिनाया आं बुंनो गोनाङा बांलादेश जोङो फेरत आरो बांलादेश फेरत जोङो थांनाय 27 थारिखआव थांदोंमोन, थांनाय मा बोसोरनि 27 मार्चआव थांदोंमोन। आरो बे जों जोनोम सानखौ बांलादेशनि चट्टग्रामनि माबायाव हटेलाव जोङो बेखौ खुंदोंमोन। आरो जियानो जाथों, दिनैनि आंनि बे सुंद' सल'आबो बांलादेश फेरतनिनो, बेखौ लानानैनो लिरनाय। आरो सुंद' सल'नि नामा जाबाय, एसे धोरज' हमदो नोंथांमोनहा, खाग्रासरिनि बरफ सिख्ला। बरफ सिख्ला, बर' नङा बरफ। ओमफ्राय बेहाय त्रिपुरि राव माखासे दङ मोनफा मोननै, आं हानायखिनिखौ सोलायनो हादों, खिन्थु नांगौखौ लाखिनाय जादों। आरो बे बरफ माबाखौ रावखौ बेहाय। जियानो जाथों, आं माने खाग्रासरि खाग्रासरि होननानै बास हेन्डिमेन सासे गथ'आ चट्टग्राम सहरनि बास स्टेन्डआव हस्रिखावगासिनो दंमोन। सानजौफु सान, सान्दुं थिं थिं गोलोमस्रावलायबाय बोथोर, गोलोमस्रावलायनाय बोथोर। मुस्रि लद्राय बसुमतारिया बै गारिखौ गाखोनो होसोलाङो। लोगोआव बेसेबा गिदिर थफ्ला साफारि बेग, साखा थानायखायसो फाखा सा सा बोनानै होसो होसो बास गारि गाखोनो नागिरदों। गारिखौ मोनबाय, जिरायनो सिटबो मोनबाय, 2x2 seat. नाथाय गुबुन सिट मोनसेयाव गुबुन पेसेन्जार दंखायो। हां थिफुं थिफुं लद्राय बसुमतारिया सिटआव जिरायनानै गोलोमदै हुगार हुगार सानहाबदों। रुमालजों सिजोबलायबाय। रुमालखौ एसे थननानै बेजोंनो एफा एफा सिबनानै लादों आरो सानदों, आंनो लामा दिन्थिहरनाय बायदिब्ला चट्टग्राम सहरनिफ्राय 116 किल'मिटार गोजानाव सिनायनाय रावबो गैया। जिंगा सिहाब सिहाब एसेयावनो लद्राय बसुमतारी जिरायनाय सिट खाथिनि पेसेन्जारा फैबाय आरो सोंबाय, "आथा, नों सोर?" आं आंनि सुंद' सल'नि मुङा सुबुंसार खुंगिरि। हाब फंबाय, जाथारलालै देहायानो बे भेक्सिन लानायनिफ्रायनो सुख गैथारला। ससे थाबायब्लानो मेंग्रा जाबाय। हाग्रा दोंसे फुनो हाला, सान्दुं गोसायावबो ओंखारनो हाला। गोदो बलदबादि मावसोमग्राया दाना हाथारला भेक्सिन लानायनिफ्रायनो। माथो भेक्सिन लानायफोरा खायफालाय जेबो जायाखै, नोंहासो मारै जाखो? जादोंलै फंबाय, बयबो बुंगासिनो भेक्सिन लायै समाव गोगो सोगो मावनो हाग्राफोरानो हाथारला। बांगालफोराबो बुंगासिनो, खामला मावग्राफोरा। हाब, बिदिब्लाथ' गैलालै, बे बोसोरनैयावनो भेक्सिन लानायफोरा थैजोबसिगोन होननाया नंमारगौ जासिगोन नामा? जानोबो हागौ, बेरामफोराबो दंजाखायो बयहाबो। बेजों भेक्सिन लानायजों बबे जाखो थाल मोनला। बेबादिनो थाखानाय बेरामजों थैबाय होनजासिगोन। भेक्सिन होनायनि नाम थाला। बेफोर गोरोंफोरनि सियाल बुद्धिलै। सरकारनि प्लान पलिसि जागोन बेफोर सुबुं अनजिमा खमायहोनायनि। नोगोरारिफोरालाय मा गुमुर मोननो मालाय सरकारनि दाउखा गोसोखौ। नामावसो कर'नानि भेक्सिन, कर'नानि भेक्सिनबा भेक्सिन थुजानायफोरा मानो थैखो कर'नाजों? राजखान्थिनि खोथाबाथाय सिगाङाव मुंफा खिबुआव मुंफालै। नुवाखै गावसोरखौ बिसायख'थियाव लकडाउन होना गावस्रा गेब्ला गेब्ला मिटिं खालामबाय थानाया? बेखि मोजां सरखारनि खामानि? औ, खम फाग्ला राजखान्थिनि सोलोफोरा। पाब्लिकखौल'सो रसा नांहोना गावस्रा बुदां बुदां जाग्रा गोजायानोदा मा गावसोरहा। जेसेनो गोरोंसिन जालांदों जुनारनिख्रुइ जुनारसिनसो जालांगासिनो मानसिफोरा। हादोरनि गाहाय मन्थ्रि साखो मोदलाखौ रायजोफोरा भेक्सिन होनायनि रागा जोंनाया दोमो दोमो जाबाय दं। नोगोरारिफोरा सिं सिं मोनगारनायब्ला सरखारखौनो खासिजों हास्रोदना होनो गोसो जानाय। मुं बेनोमोन ना आं गोलाव गोलाव लहाजों गायसंजानाय खावसे इन्जुरनि सेराव जिरायना जिउनि उल्था जारिमिनखौ लाना आं खाखोर बिलाइयाव लिरदोंमोन आरो आंनि जोबथा हांखो लिरनाया बेनोमोनदि बेनोमोन नामा आं डट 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 डट। आं हांमानि रावजों लिरदोंना रंजाखांनायनि रावजों लिरदों, बेखौ आंनि 25 बोसोरनि सिगां समनि घरिनि खाथासुखौ उल्था फिदिंना नायफिनब्लासो मोन्थि मोनगोन। बेखायनो आंनि जोबथा डायरिनि बिलाइखौ आं फोर फोर बोदलाना गिबि बेलायाव गावनि समनि उल्था गिदिंफिनना थांबाय आंनि 9 बोसोर बैसो समनि समायना फागुननि बोथोरनि गोग्गो बार बारनाय दाउसिन दाउलानि रोजाबथिंनाय रबिबार फुंनि सानाव आंनि आफा सोगोमसारा गामसा गोथां मोदोमाव गस्ला गुफुर गाननाय साखानायजों लोगोसे गाव जेरै गानदों बिदिनो आंखौबो गानहोना थौ फिसा राफोद होननानै आंखौ बामखांना साइकेलाव दिखांना दुब्लिनि गेजेरजों सालायलांदों। आं सोंदों आफानाव, आफा आफा जों बहा थांनो नागिरदों? मिनिस्लुनानै फिनदों आफाया, जों संसारनि जेथोआव देबोर नांना थानायखौ बोखारनो थांनो नागिरदों। आं फिनबाय, संसारनि जेथो, संसारनि जेथो, मा जेथो बे आफा? बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय? दुं दुं दां दां हर ससेनिफ्राय माइ सौलायनाय। बहा गोमालांखो गोदोनि दिनालाय? हर हर हार हार हालुवाफोरनि हाल होलांनाय। लोगोफोर, बिनानाव मोनाथ' जोबोद मोजां मोसादों, नाथाय आंसो नोंथांमोननो गासैखौबो देखायनो हानाय नङा, मानोना मेथाइखौथ' बारा गोलाव दामनोबो मोना, माने नङाबा कपिराइट फैयो। आसा खालामो नोंथांमोना बेखिनिखौ बुजिगोन। आरो लोगोसे बिनानाव सानैनिसिमबो माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय, जोबोद मोजां मोसादोंमोन बिथांमोना। ओमफ्राय दा एसे लाल साहा आरो बिस्कुटबो होदों जोंनो लोंनो थाखाय, थ' एसे लोंना लानोसै। आरो नै मेदाम बिथाङा आरोबाव सुंद' सल' फरायगोन, थ' बेखौबो खोनानोसै। लोगोफोर, 10 रिंगा ग्रोबावनो गारिखौ हगारगोन, बयबो बे हिसाबैनो थियारि जालायदो। बिमलाया गावसोरनि साफ्रेखि केटारिं वाट्सएप ग्रुपआव मेसेजखौ फुंजा सानजा हरनानै गावबो न'नि खामानिफोरखौ सानसेनि थाखाय आवथायनानै गालांखानो मोखां सोमथाबो। दिनै बिजनी टाउननि साखाथियाव थानाय दरसे गामियाव थांनांगौ, हाबा दं। हाबा जाग्राफोरनो ओंखाम ओंख्रि राननानै हैनांगौ। हाबा बोथोरब्लाथाय आथिखालाव साफ्रेखे केटारिं ग्रुपआ रेस्टआनो गैखाया। दिनैनिफ्राय आबुं बोसोरब्रैयानो जाबाय बिमला मोनहा गावसिनि गामिनि हाबा जानाय आइजोफोरखौ लानानै साफ्रेखे केटारिं ग्रुप दानाया। ओमफ्राय मेदाम मोनाबो दा फरायगोन ना दिनै? दिनै फरायगोन। नोंथांमोनाबो मावखायोना अबेबा टिचार नामा गासैबो? जायासै आंनिया। आচ্ছা, ओमफ्राय सुंद' सल'आबो बिखौनो लाना लिरनाय जादों। फरायखांबाय मैया? आচ্ছা। दा फैफादों मेडामजों। आচ্ছা, ओमफ्राय दा मा गामिनिमोन नोंथांमोना? बिजनि। बिजनिनि? बिजनिनि, औ। सानै साथामबो? साथामबो बिजनिनि जों। मोजां मोनबाय। लोगोफोर, जों थारमाने बारा गोबाव थागोन होननानै बेयाव फैयाखैमोन, एसे थारमाने खामानिबो दङ, थ' माने एसे दसे सम थाबाय जोङो, नाथाय दा थांनो ओंखारबाय। थांनाय सिगां नोंथांमोननो बेयाव माने एसे बुक एगजिबिसन काम सेलबो जाबाय थादों, थ' ओरैनो सा सा देखायनोसै नोंथांमोननो। लोगोसे बेयाव बिएड कलेजनि स्टुडेन्टफोरा थारमाने TLM demonstration काम एग्जिबिसन बानायदों। थ' बेखौबो नोंथांमोननो देखायलांसै। लोगोसे मेदाम सासेयाबो सल' फरायबाय थादों, बेखौबो नोंथांमोना खोनासंदो। थ' बिदिब्ला नायलांनोसै फारसेनिफ्राय। जाबाय गुबुन मोनसे मुंजोंसो गाबज्रि जानांबाय, गुबुन मोनसे मुंजोंसो गाबज्रि जानांबाय। आयु, नों मैनाथिसो नङा होनलाय? नोंनि मास्टार साख्रियालाय मा जाखो? हरखाबनो बेरे फुंजानि नुफैनानै हां लाखुलायै मोननैबो सोंथिखौ स्रें सोंफैबाय सनास्रिया। हो? औ, गोमोहाबनाय बायदि जानानै हरखाबनो राव होफैनायाव थाबथा थुबथा खुथिहां खुथिहां जादों मैनाथिनि गाराङाबो। हर ससेनिफ्राय अन गुन्दै जगार खालामनानै फिथा हमफैनायनि खोथा। देहानि मेंनाय, गोसोनि मेंनायजोंबोथ' प्रब्लेम जाखागोन, बोरैथो थाबनो फुथिबावगोन रावा मालाय। हा, नोंलाय बेरे फुंजानि बहानिफ्रायथो खावब्ला नुजाफैखो दिनैलाय? थफ्ला थफ्लि रिदिं लालायनानै सनास्रि, सिनायनोसो हालायाखैमोनहां। नोंबो सुरिदासो गानलायनाय नालाय, बेखायनो सोरबा हारसा हिनजावसो सानदोंमोन आं। दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव नुनायजों जाबजों। हा, माजोंथो फैखो एफा फुङावलाय? माबाहाय मैनाथि, दिल्लीनिफ्राय क'क्राझार स्टेसनाव ओंखारफैनानै थागथि इन्टारसिटि लकेल ट्रेनजों फैफानो मोन्दों फुङावनो, बेखायनो फुङावनो सौफैथारबाय थाबनो। फिथा हमनाय नुहरनायखाय लुबैनानै लाखिथ'बाय आं, गुदुं गुदुं जालांनोसै साननानै। बेबायदि दोआव फिथा हमनायखौ मोनजायैयाबो गोबाव जाखाथारबायमोन नालाय। ओजों आरो फिथा हमग्रायाबो नोंसो? औहाय सनास्रि, आंसो। सिदोब गारांजों। फिथा फाननानै जासाबाबाबो माथो उफायबाव? खाफालानो मोजां नङा खोमा आंना बे जोनोमाव। मैनाथिहाय, मा जामारखो नोंनि बिएससि सोरखारनि आमोलावनो मास्टारनि एपइन्टमेन्ट मोनखालायनाय साख्रियालाय? आरोबाव ब्रा ब्रा खनसे सोंबावथारबाय। लोगो मोनबाय। अबे जायगानि? आं माबा उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारिनि। खैराबारिनि, आदसा। ओमफ्राय टेट टिचार मावो बेहाय। बेयाव, आदसा। बे माने बे मा होनो? चिरां। चिरां डिस्ट्रिक्टआव। अ, ओमफ्राय मानि एलपि, एमइ? LP. एलपिआव दे। नोंहा? आंबो एलपिआवनो। मोजां मोनबाय। औ दे। नायो। सना बे फिसाजो उन्दै। बोरै नायनो बै गिदिर बेयावनो थायोना दा? औ, जोंबो अफिसाव थायो। आदसा, दे, मोजां मोनबाय। औ, मोजां मोनबाय। ओमफ्राय लोगोफोर, थांनायावनो नै बेयाव नानि मोना फैदों एसे सेल्फि लानो होननानै। ज' जों एसे सेल्फि सेसन खालामसै। गासिबो बेयाव बिएडनि स्टुडेन्टफोरानो दङ, लोगोसे फोरोंगिरिफोरबो दङ। थ' जों दा लानोसै सेल्फिखौ। थ' जों एसे सेल्फि लानोसै बाहेरायाव। मोजां मोनबाय प्रग्रामखौ माने फैनानै, आरो एगजिबिसनाबो बिराद मोजां जादों बेयाव डिसप्ले खालामनाया, डेमनस्ट्रेसना। लोगोफोर, आंजों दा दङ बड' राइटार्स एकाडेमिनि प्रेसिडेन्ट। स' बिथांनिफ्राय एसे मिथिना लानोसै बे प्रग्रामखौ माबा बायदि, माने मानि थाखाय लादों बा बेसे दिननि मा मा हाबाफारि लादों, एसे बिथांनिफ्रायनो मिथिना लानोसै। बर' रेबग्रा जथुमनि 40थि जोनोम सान 2024 इं मायथाइनि 17 मार्च, गाबोननि अखानायैनो बर' रेबग्रा जथुमनि 40थि जोनोम सान। बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै काजलगावआव थानाय बर' रेबग्रा जथुमनिनो गाहाय मावख'आव बानजायनाय जादों नेसनेल ट्राइबेल लिटारेरि फेस्टिभेल। बे लिटारेरि फेस्टिभेलाव जों गुबुन गुबुन हाबाफारि लादों, जेरै खन्थाइ फरायनाय, सल' फरायनाय आरो बिदिनो बिजाब दिहुनगिरिफोरनि सावरायलायनाय, लोगोसे गेदेमा लिरगिरिजों मोगा मोगि आरो बान्था गथायनाय हाबाफारि। बर' रेबग्रा जथुम्मा गासै मोन 7, 7 नाम्बार्स अफ the awards जोंहा दङ। बे बान्थाखौ जों गथायगोन 17 मार्चखालि, जोबनाय दिनखालि। आरो बे हाबाफारियाव भारतनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बर' लोगोसे बर' हारिनि थुनलाइखौ मोजां मोनग्रा माखासे हामलायगिरिफोर आरो थुनलाइगिरिफ्रा बाहागो लाफैदों। बेनि थाखाय आं बयनोबो गोजोननाय होदों। बेखिनियाव मोनसे खोथा बुंनांगौ दङ जे बर' रावा भारत संबिजितनि दाइनथि फारियाव हाबदोंमोन 2003नि 2003 इं मायथाइयाव, जे बिएलटि भारत सरकार, आसाम सरकारनि मोनथाम फारसेनिफ्राय मोनथाम माने बिथिंनिफ्राय जेनाखि एकर्ड जादोंमोन, बे लेखा बेवहाय बड'लेण्ड सोरजिनायजों लोगोसेनो बर' रावखौ भारत संबिजितनि दाइनथि फारियाव सोसननाय बे हाबाफारिया दंमोन। आरो बिनि थाखाय दिनैनि समावहाय बर' रावखौ भारत सरकारा फसंथानानै लाखिनायनि बिबानखौ रुजुनबाय थादों। आरो बेखायनो भारत सरकारनि बिजाब दिहुनग्रा गौथुम, बेसिकेलि बिथांमोना उन्दै थुनलाइखौ बांसिन स्ट्रेस होनानै बिजाब दिहुननाय खामानि मावगासिनो दङ। दा बिथांमोनहा बर' एरग्रा जथुमजों थांनाय 2014 इं मायथाइनिफ्राय जथायै खामानि मावगासिनो दङ। आरो देग्लायबो बे हाबाफारि बानजायनायाव नेसनेल ट्राइबेल लिटारेरि फेस्टिभेल बानजायनायाव मैखोमै बाहागो लाफैदों गावसोरनि सेबखांनाय बिजाबफोरखौ लानानैहाय। दा बे हाबाफारि बानजायनायनि गुदियावनो दङ जे लिरगिरिफोरखौ जों बोरैहाय एकमडेट खालामनो आरो बोरै स्कप होनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनखौ माने नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो माने फ्लरिस खालामनो बा बेखेवसारना हैनो, बे मिजिं जोंहा दङ। आरो बेखिनियावनो जों आरो मोनसे खोथाखौ फोसावनो लुबैदों जे भारत सरकारनि बे थुनलाइयारि गौथुम, जेनाखि बिजाब दिहुनग्रा गौथुम दङ, नेसनेल बुक ट्रास्ट इण्डिया, बिथांमोनहा बर'नि माने इन्डिजिनियास माने जेनाखि फैथ आरो रिलिजियास फैथ बेफोरखौबो सोदांनाय, लोगोसे जोंनि अरेल लिटारेचार बेफोरखौ स्र' खालामनानैहाय नेसनेल लेभेलाव लांनो नागिरदों। जों बेखौ सहाय खालामगासिनो दङ। दिनैनि बे हाबाफारियाव जों बेखौ सरजाबफानाय जादों। आरो जोंहा फैगौ 16 मार्च खालि मोनसे जेनेरेल सेसन दङ बर' एरग्रा जथुमनि। बे बर' एरग्रा जथुमनि जेनेरेल सेसनाव जोङो सावरायगोन जे बर' राव थुनलाइखौ जों बोरैहाय मुलुग दरबाराव फसंथाहैनायनि थाखाय खामानि मावनो हायो। दा जों बेखौ सावरायनो नागिरदों। मिजिं खालामो फैबाय थानाय समा बर' राव थुनलाइनि थाखाय मोनसे मोजां बिथिंखौनो लाबोगोन। थांनाय 2017 इं मायथाइनिफ्राय जोङो मिसन 2020 लानानै जोङो खामानि मावदोंमोन आरो बे खामानिया दासिमबो सोलिबाय दङ। जदिअबा 2020 इं मायथाइया बारग'लांबाय, अब्लाबो जोङो 2020नि जिनि मिसन दंमोन, जों बेखौ दासिम लांबाय थानो गोनां जादों मावफुंजोबनो हायियाव। जे बेवहायनो दङ मेइन जोंनि माने मुख्य उद्देश्य, बे जाहैबाय जे बर' जाथिनि इनफरमेसनखौ जोङो बायजो हादोराव एबा नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलाव जों फोरमायहैनाय, लोगोसे बाहेरानि जेनाखि एनभाइरनमेन्ट आरो लिटारेचारखौ जोङो जोंनि बर' थुनलाइयाव लाबोनाय। दा बैफोर खामानिखौ जों मावगासिनो दङ। जोङो थांनाय बोसोरसिमाव जोङो गोबां हादोरनि इउनिभारसिटिफोराव जोङो थांनानै जोंनि जाथिनि परिसयखौ जों हैदों आरो गुबुन हादरनि इनफरमेसनखौ जोङो जोंनि थुनलाइयाव जों बाहागो होफैनो जोङो माने प्रजेक्ट लानाय जादोंमोन। फैगौ बाराव जोङो जा मिसन दङ, 2024नि उननिफ्राय 26सिमनि गेजेराव जोङो मोनब्रै हादराव थानाय इउनिभारसिटियाव जों थांनो नागिरदों। फैबाय थानाय जुलाइ दानाव जोङो लण्डनाव थानाय जेनाखि सेन्ट्रेल लाइब्रेरि दङ, जों बेयाव थांगोन। आरो बेनि जेनाखि अक्सफर्ड इउनिभारसिटि, बे अक्सफर्ड इउनिभारसिटिनि माखासे बिबुंगोरा एबा स्कलारफोरजों जोङो मोगा मोगि जागोन, इन्टारेक्सन जागोन, बर' जाथिनि परिसयखौ जों हैगोन आरो बिथांमोननि लिटारेचारखौ लाबोनायनि सिन्था। दा बेखिनियाव बुंनांगौ जादों जे आसामाव एबा भारतआव बिथांमोना 400 बोसोर दंफैयोमोन इंराजफोरा। आरो बे फैनाय समावहाय बर'नि गोबांथार रेकर्ड पार्टिखौ बिथांमोनहा माने प्रिजार्भ खालामनानै लांदों। दा गोबाङानो बुङो जे अक्सफर्ड इउनिभारसिटिनि लाइब्रेरि आरो सेन्ट्रेल लाइब्रेरियाव बे रेकर्डफोर दङ। जोङो बेखौ जोंनि राइटार एकाडेमिनि गेजेरजों थांनानै जोङो मोनदांहैनो नाजादों। आरो बेजों मोनथिखादों जे बा नुबाय थादों बयबो जे इंराज स्कलारफोरा बर' जाथिनि थाखाय माने माखासे माने इनफरमेसनखौ बिजाब लिरना गालांबाय आरो बर' जाथिनि गोबांथार माने रेकर्ड पार्टिफ्रा बिथांमोनाव दङ होनना बुंनाय जादों। जोङो बे मिसननि गेजेरजों जोङो नाजागोन जे आसलथे बर' जाथिनि माखासे आन्दोआव थानाय स्ट'रिफोरा बेयाव माबायदि दङ, जों बेखौ मोनदांफैनानै जोङो रायजो राजानि माने स्प्रेड आप खालामफैनो। दा जोंनि दिनैनि बे जथुम्मायाव जायफोर बाहागो लादों, बयनोबो गोसो सिंनि हामलायनायखौ होदों। आरो फैबाय थानाय समावहाय जायफोरनाखि बिथांमोना बाहागो लानो फैगोन, बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै बरायनाय जादों। गोजोन्थों। जोबनायाव खनसे बिथिं नायनो मोनो। जों थांनो ओंखारबाय, बिराद मोजां मोनबाय। आरो दिनै माने बोसोरसेनो जाबाय, बोसोरसेनि उनाव आरोबाव लोगो मोनबाय। थांनाय बोसोराव जोङो बांलादेशाव थांदोंमोन नालाय, ओमफ्राय आरो दिनै बोसोरसेनि उनाव आरो मोजां मोनबाय लोगो मोननानै। दे होनबा। गोजोननाय थाबाय, गोजोननाय थाबाय। दे दे दे।